सोंलु से जौ लोंनानै आथोन गोरोबलायब्ला मा मुलाम्फा जायो? सोंलु 2 सप्ता मोनसेयाव बेसेबां खेब आथोन गोरोबलायनांगौ? सोंलु 3 हिनजावफोरनि बयनिख्रुइ कामुक अंगआ बबेयो? सोंलु 4 बिसि फिसायनि गेजेराव आथोन गोरोबलायनाय समा बेसेबां जानो नांगौ? सोंलु 5 बबे बैसोआव हिनजावफोरा आथोन गोरोबलायनो गारो? अब्ला लोगोफोर फैदो आंनि BIKGK स्टाडि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय आरो फैदो सोंलुफोरनि फिननायखौ मिथिना लादोनि। सोंलु 1 जौ लोंनानै आथोन गोरोबलायोब्ला मा मुलाम्फा जायो? लोगोफोर, आथोन गोरोबलायनाय एबा सोलेरारि सोमोन्दो लाखिनाया जिउनि मोनसे गुबै बाहागो। बेखौ जों नागारनो हाया। नाथाय मा नोंथाङा माब्लाबा जौ लोंखांनानै आथोन गोरोबलायफेरबाय नामा? ओरैनोथ' जौ लोंनानै गोरोबलायनायखौ गोरोन्थि होननानै बुंनाय जादों, नाथाय गावनि कन्ट्रल हिसाबै एबा थोजासे हिसाबै लोंनायाव खहा जानांगौ गैया। जुदि सानैनिबो गेजेराव सोरबा सासेया आथोन गोरोबलायनायनि सोमोन्दै रायज्लायनायाव लाजियोब्ला एबा बै खोथाखौ रायज्लायनायाव उसुखुथु जायोब्ला अब्ला जौ लोंनायनि उनाव बिसोरो कम्फर्टेबल फिल खालामो आरो खुलायै रायज्लायो। गावनि फिलिंसखौ एबा गोसोनि साननायखौ खोथानि जोहै गावजों गाव सिगाङाव खुलायै फोरमायलायो। ओरैनोथ' नायनो थाङोब्ला आथोन गोरोबलायनायखौ एबा आथोन गोरोबलायनायनि खामानिखौ हौवासाया एप्रच खालामग्रोयो। नाथाय एप्रच खालामग्रोनायनि आगोल गोनांथि हिसाबै एलकहल लोङोब्ला अब्ला गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो थाखाय एसे गोरलै जायो। गोबां नायबिजिरनायफोराव फोरमायनाय जादों दि जुदि आथोन गोरोबलायनायनि आगोल जौखौ लोंनाय जायो आरो बिनिफ्राय पुरा रिजाल्ट मोननो लुबैयो अब्ला रेड वाइन लोंनो नांगौ। बियो मोजाङैबो खामानि मावो आरो बियो सोलेरावबो बारा खहा खालामा। नाथाय खोथाया बेयो गावनि थोजासे हिसाबै लों, नांनायनिख्रुइ बारा लोंनो नाङा, नङाब्ला उल्थां-फाल्थां जालांजोबगोन। सोंलु 2 सप्ता मोनसेयाव बेसेबां खेब आथोन गोरोबलायनांगौ? लोगोफोर, गोबां मानसिफोरनि गोसोआव बे मोनसे सोंलुआ फैयो जानांगौ जे आथोन गोरोबलायनायखौ माब्ला आरो बेसेबां खेब बानायलायनांगौ? आथोन गोरोबलायनायखौ लानानै गोबां नंखाय बानायबोनाय जादों। बेयो ओरै मोनसे टपिक जायनि सोमोन्दै मानसिफोरा खुलायै सावरायलाया, जायनि जाहोनाव मानसिफोरनि गोसोआव गोबां भ्रम जायो। गोबां मानसिफोराथ' बेखौबो सानो दि हरसेयाव बेसेबां खेब आथोन गोरोबलायनांगौ, जेराव बिसोरनि साइस्थ'आ मोजाङै थायो एबा बिसोरनि देहा सोलेरा जेबो खहा जाया। सरासनस्रायै बे खोथाया नोंथांनि देहा सोलेरनि सायावसो सोनारो। जेरै नोंथांमोना गासैबो मिथिखागौ दि गासैनिबो साइस्थ'आ मोनसे रोखोमनि जाया, थामहिनबा बियो गुबुन गुबुन जायो। सोरनिबा साइस्थ'आ जोबोर मोजां जायो आरो सोरनियाबा एसेबां मोजां जाया। गोबां खेब बेबायदि जादोंदि जे हौवाया खेबसे आथोन गोरोबलायनायावनो जोबोर मेङो। बेबायदि जायोब्ला बिसोरो नैथि खेब आथोन गोरोबलायनो नाङा, मानोना बेबायदि खालामोब्ला बियो जोबोर नेंबावनो हागौ आरो बिनि साइस्थ'आ जोबोर गाज्रियै गोहोम खोख्लैनो हागौ। गोबां आइजोफोरा खेबसे गोरोबलायनायाव गोजोननाय मोना, अब्लानिया बिसोरो खेबनै खेबथाम आथोन गोरोबलायनो गोसो जायो। बै समाव हौवाया सानोदि जों हर मोनसेयाव बेसेबां खेब आथोन गोरोबलायनांगौ, जेराव बिसोरनि पार्टनारा सन्तुष्ट जायो। बेबायदि जेरावबो लिरनाय गैया दि हरसेनि गेजेराव बेसेबां खेब आथोन गोरोबलायनांगौ, नाथाय बेवहाय बेसो गोनांथि जे नोंथाङा बेखौ इनजय खालामनाया। सोंलु 3 हिनजावफोरनि बयनिख्रुइबो कामुक अंगआ बबेयो? लोगोफोर, आथोन गोरोबलायबाय थानाय समाव हिनजावफोरखौ उत्तेजित एबा बिसोरखौ गुदुं खालामनो थाखाय बांसिनानो हौवाफोरा बिसोरनि मोनसे एबा मोननै बडि पार्टसआवल'सो फकास खालामो एबा नोजोर होयो। नाथाय खोथाया बेबायदि नङा। हिनजावफोरनि सोलेराव बेबायदि गोबां अंग दं जेराव जों सुयोब्ला एबा दाङोब्ला बिसोरनि लुबैनाया बाङो। गावनि पार्टनारखौ लुबैहोआलासिनो एबा गुदुं खामालासिनो नोंथाङा आथोन गोरोबलायनायनि गोजोननायखौ थोजासे एबा फुरायै आराम लानो हानाय नङा। गावनि हिनजाव पार्टनारखौ गुदुं गरम खालामनो थाखाय बिनि समायना सोलेरनि गुदुं जानाय अंगफोराव सुयनो नांगौ। नाथाय गोबां हौवाफोरानो एबा बांसिनानो हौवाफोरानो हिनजावफोरखौ गुदुं खालामनो थाखाय बिसोरनि आहार बासायावल'सो दाङो एबा सुयो। बिसोर सानना लायो दि मात्र बे आहार बासायावल'सो दाङोब्ला एबा सुयोब्ला हिनजावफोरा गुदुं जायो, नाथाय बेबायदि नङा। खर'निफ्राय लाना आथिंसिम हिनजावफोरनि सोलेराव ओरै गोबां गुदुं जानाय अंग दं जेराव दांना होनाय लोगो लोगो बिसोरनियाव आथोन जानो लुबैनाया बाङो। जुदि नोंथाङा हिनजावफोरनि मेगनाव खुदुमो अब्ला बिसोरो लासै लासै गुदुं जाबोनो हमो। गोदोनायाव खुदुमोब्ला हिनजावफोरनियाव मोनसे गरम जाखांबोनाय हर्मना जोबोर थाब थाब रिलिज जायो। हिनजावफोरनि बिखाहा गेजेराव खुदुमोब्ला बिसोरनियाव आथोन गोरोबलायनो लुबैनाया जोबोर बाङो। बिनो नोंथांनि आथोनखौ नांथारगौ जागोन। हिनजावफोरनि उथुमब्रैयाव खुदुमोब्ला हिनजावफोरा जोबोर थाबनो गुदुं जाखांबोयो। सोंलु 4 बिसि फिसायनि गेजेराव आथोन गोरोबलायनाय समा बेसेबां जानो नांगौ? लोगोफोर, गासै हौवाफोरनि गोसोआवनो बे मोनसे सोंलुआ अरायबो फैयो जे बियो गावनि पार्टनारखौ फुरायै गोजोन होनो हागोन ना हाया एबा जोबथा गोजोन होनो हागोन ना हाया। बेबायदि सोंलुआ गोसोआव बेनिखायनो फैयो मानोना जों पर्न फिल्मफोराव
नुयोदि बिसोरो 30-40 मिनिट समहालागै आथोन खालामो। बेनिखायनो जों समखौ लानानै जोंनि गोसोआव सिन्था फैयो। फै अब्ला जों मिथिना लानि आथोन गोरोबलायनाय समा बेसेबां जानाया मोजां। 2008 मायथाइयाव आमेरिकानि नेशनेल इनस्टिट्युट अफ हेल्थआव कानाडा आरो आमेरिकानि गोबां डक्टरफोरखौ लिंहरनाय जादोंमोन। आथोन बिगियाननि डक्टरफोरा आथोननि गोरोबलायनायनि सोमोन्दै थार खोथा आरो जोबोर सोमोनांथाव खोथा फोरमायदोंमोन। डक्टरफोरनि बायदिब्ला पार्टनारजों लोगोसे आथोन गोरोबलायनाया सानैनिबो मुडनि सायावसो निर्भर खालामो। थेवब्लाबो मानसिफोरनि गोसोआव समायखौ लानानै गोबां सिन्ता जायो। डक्टरफोरा फोरमायोदि जुदि नोंथाङा 3 मिनिट समहालागै आथोन गोरोबलायनो हायो अब्ला नोंथाङा सिन्ता खालामनो गोनां खोथा गैया। नाथाय जुदि नोंथाङा 3 मिनिटनिख्रुइ सम आथोन गोरोबलायोब्ला एबा 3 मिनिटनि आगोलनो नोंथांनि आथोननि फेदाया थाबनो गयोब्ला अब्लानिया सिन्ता खालामनो गोनां खोथा। बिथांमोननि बायदिब्ला जुदि नोंथाङा 3-7 मिनिटनि गेजेराव आथोननि फेदाया गबाय दंब्ला अब्ला जानो हागौ नोंथांनि पार्टनारा गोजोननाय मोनाखै खोमा। अर्थात डक्टरफोरनि इसाराया रोखामोनदि जुदि नोंथांनि पार्टनारनि सेक्सुयेल ड्राइभआ नोंथांनिख्रुइ गोबांब्ला अब्लानिया 3-7 मिनिट गोबाव समाबो बिसोरनि थाखाय खम जानो हागौ। सोंलु 5 बबे बैसोआव हिनजावफोरा आथोन गोरोबलायनो गारो? लोगोफोर, फ्राय बिदि बुंनाय जादोंदि एबा खोनानो मोननाय जादोंदि बैसोआ बांबोनायावनो हिनजावफोरनि गोसोआव आथोन गोरोबलायनायनि लुबैनाया खमिबोयो। बिसोरनि बेबायदि ज'सा थाया जाय आगोलाव जायोमोन। फ्राय 40 बोसोरनि बैसोआव हिनजावफोरनि गोसोआव आथोन गोरोबलायनो लुबैनाय गोसोआ खमिलाङो। बिनि जाहोना गोबां जानो हागौ। गिबि जाहोना जाबाय बै बैसोआव हिनजावफोरनि सोलेराव मोनसे सोलायनाय फैयो। हर्मोन सोलायनायनि जाहोनाव बिसोरनि इमोशन्सआव गोबां सोलायनाय फैयो, जेराव आथोननि सोमोन्दै बिसोरनि गोसोआव अनिच्छा सोमजिखाङो। आथोन गोरोबनो लुबैनाया खमिलाङो। मानसिक बेराम, डिप्रेसन, सिन्था बायदि परिस्थितियाबो बेबायदि लुबैनायखौ लासै खमिबोहोयो। बिनि अनगायैबो गोबां बेराम जेरै थाइराइड बायदिसिना बेरामाबो आथोन गोरोबलायनो लुबैनाय गोसोखौ खमिहोयो एबा खमिबोनो हमो। सरासनस्रायै बेबायदि बैसोआव हौवा आरो हिनजाव सानैबो गाव गावनि बिबान एबा जिम्मेदारिनि गेजेराव गावजों गाव सम दिहुननो हाया, जायनि जाहोनाव बिसोरनि गेजेराव लासै गेप जानो हमो। बेबायदि बैसोआव हिनजावफोरनि सोलेराव टेस्टस्टेरन हर्मोनआ खमिनो हमो, जायनि जाहोनाव बिसोरनियाव आथोन जानो लुबैनाया रुचिया खमिलाङो। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।